दिनै रायमना जंगल रिजर्टआव फैनो मोननानै जोबोद आं गोजोननाय मोनदों मानोना बिनि अनार समनाथ नार्जारि थ' बे आंनि एक्चुवेलि स्कुल जों ज' स्कुलाव फरायलायोमोन थ' दिनै बिनि साक्सेसखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे रायमना एरियायाव एक्चुवेलि रायमना माने हल क'क्राझार एरियायावनो सुइमिं पुल गैया होननानै आं मिथियो थ' दा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो आं गासैखौबो खावलायो जे जोंनि बिटिसि हालामाव जे एसेनै मोजां दा सुइमिं पुल होदों थ' फैदो गासैबो आरो बेयाव स्कप दं बेयाव नोंना जिब साफारिनिफ्राय लानानै बेयाव रिजर्टआबो दा गोदान मोजां दा माने दा बेयाव थानो हायो आरो आं मथा मथि 7 इयार्ससो आवगायाव जेब्ला फैदोंमोन होमबा बेयाव हाग्राबारि गोजासोमोन मथा मथि माने एसे एनै जास्ट माने जागासिनोसो दंमोन दा आं माने एसे गोबावनि उनाव फैनानै नुफैबाय जे अनेक डेभेलप जाबाय आरो जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा जे जोंनि एरियायाव जे बेफोरबादि दा रिक्स लानानै जे रिजर्टफोर जे माने जागासिनो दं थ' बेनोसै आं दा जिहेतु आं बर'नि आं एक्चुवेलि दावबायारिफोरखौ आं बुंनो सानो जे फै गासिबो बेयाव दा जेनेबा विन्टारनिल' नङा बेयाव दा आरामसे नोंना सामारिं पुलावबो दा इन्जय खालामनो हायो ओमफ्राय बेयाव जिब साफारि दा जेनेबा काजिरङा एरिया बा मानास एरियायाव दा बन्द' जानानै दंथ'यो दा बेयाव खिन्थु आं मिन्थिनायाव दाबो जिब साफारि खालामनो हायो थ' दा फैनानै इन्जय खालामफैदो बेनोसै